एरिया सिङाव आमथेया एरियानि सिङाव थानाय खुंगुरि गामियावहाय गल्डेन जुबलि खुंनो रेडि जाबाय दिनैनिफ्राय जागायजेनबाय बे जाहैबाय गल्डेन जुबलि दिनै मुखुलि बानायबाय 50 इयार्सनि थाखाय रंजानायनि थाखाय बेफोरखौ बानायनाय जाहैबाय Golden Jubilee Kunguri Baptist Church-ni खुंनो गोनां डिपेन्डेन्ट बेखौ मुखुलि खालामनो मोखां ज' जानायाव जोंनि आमटेका एरियानि पास्टर रेभारेन्ड आरो बेबायदिनो जोंनि स्पन्सर गासैखौबो हामबाय होदों आरो लोगोसे जोंनि मण्डलिनि जेसेबां बिमा बिफा फिसा बिसौ साफ्रोमखौबो खृष्टनि मुङावनो हामबाय होदों बे समाव आं सुंद' बाइबेल फरायगोन बे जाहैबाय गीतमाला 24नि 9 जेब्लायबो थाग्रा दुवारफोर खेवदो इसोरा बे समावहाय जोंनि सोरगोखौ खालामनो थाखाय आखायाव लाबाय बेखौनो खावलायनाय जाहैबाय